पानी हो गया पानी पानी हो गया दैबाना हराव हरसे अखानानै खिनि दै जादों नै दाबो हागासिनो एसे एसे आरो हाबावबाथ' लोमजोबगोनानै सानसे सिथ्लायाव एसे दै जाफैबायानो गाइस हेल' गाइस इसानिया लोमहैगोन एसे सिथ्लायाव थाबायनाय र' दैया नै पिसला खोमा हे पानी पानी जाजोब्बाय नै पानी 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 मोसौ गलिया दैबाना नायनो फैदो दैबाना नायनो फैदो हेल' गाइस खुलुमबाय आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लाबाय ओमफ्राय नै दायो आङोहाय दै नायनो फैदों आरोना जोंहानि न' खाथियावनो बियो बिस्राना सेथ्लाया लोमदों आरोना दिनै हरसे अखा हानायावनो एसे लोमबाय ओमफ्राय जुदि अखाया हागायाबाथाय लोमबावगोन आरोना जोंहानि न'आ अखा हाबाथाय लोमखायो आरोना सेथ्लाया ओमफ्राय इथिंबो लोमो इथिं नायलांसै आङो एसे बिदिब्ला गाइस नायलांबाय थादो आरोना आंनि भिडिअखौ दिनैनिखौ अखाया माने हागाया खोमा आरोना हागासिनो दं अखाया हागानाय नङा हाबावगोन बायदि आरोना हानायाव इसिनि जाबाय ओमफ्राय जुदि हाबाय थायोब्लाथाय न'आवबो हाबगोन आरो दैया नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर आं दैखौहाय नायनो फैदों आरोना बिस्रानियाव बेसेबां दै लोमदों नै बिस्रानियाव नै सेथ्लायाथ' लोमखाबाय ओमफ्राय नै बारान्दायाव गाफ्रां जागासिनो दैया नायलांबाय थादो बिदिब्ला दैबाना फट' थिखांफैदो आङो नै बारान्दाया हाबां जाबाय नाफोर फैयाखै लोङा दासो ओंखाम जाखांदो नोंसानि न'आ लोमजोबसिगोन दे ओइ न' गोदानावनो दै जाबाय थ' नोंसालाय न' गोदाना दै जाजोब्बाय नै दे रिया न' गोदानाव दै जाबाय माया थाबावबा फुंनि साहा लोंदो दासो ना दैबानासो नायनो फैदां रिलिफआव थाहैनांसिगोनथ' नोंसा नै फैलाय दा हरसे हानायावनो इसिनि जादो आरो हाबावबाथ' हागानायथ' नङा खोमा अखायाबो हाबावगोन रखमखासो दैया बोरै लोमदो नै नाव बनायना दोनखासो दैया हाबसिगोन नै दैया माबायदि लोमदो लोगोफोर नायदो अखाया माने हाबाय थाबाथाय आरो लोमजोबगोन आरोना बिस्रानावहाय अखा हाबाथाय एसे लोमखायोआनो आरोना न' सिङावबो हाबो दै लोमबाथाय न'मानि हाबो सिङाव ओमफ्राय खस्थ' जायो आरोना बिदि दै लोमबाथाय संनाय जानाय थानाय जोबोद खस्थ' जायो ओमफ्राय दायोबो जुदि अखाया हाबाय थायोब्लाथाय लोमगोन आरोना दाबो नै बारान्दासिम मोनफैबाय नायलांदो नै माबायदि जादों बारिफोराथ' लोमजोब्बायानो ओमफ्राय अखा हाबाय थाब्लाथाय बे न'नि बारान्दाया लोमगोन आरोना लाङि साना दोननांगोन खोमा नै दैया बोरै लोमजोबदो आरो हाबावबा थौ ओरै ना गिदिरफोरा फैना नांगौ माथो नै बेस्रानावबो लोमदो आरोना जोंहा न' खाथियावनो ओमफ्राय जों दायो ओरैहाय नायलांनोसै लामाथिंजाय ओमफ्राय फोथारथिंबो नायहैगोन आरोना नायलांबाय थादो आंजों लोगोसे लोगोफोर मावाना फैदो मासे माने मावानाया ना मावा मासे माने जौखौ도 이거 또 이샤나 놈들 그만 나있네
माइआ लोमबाय जानायाथ' दहानि माइआ लोमजोब्बाय बे नोंसानाबो लोमदो दैया इसान न'आ खानायखाय न'आव थानो हासिगोन र' न'आव गोजौआव पानी हो गया हाबैला सेथ्लायाव दै जादों मा लायदोंमोन इलाय सेनाबो लोमदोंथ' एसे थांहांद्रायाखै सेथ्लायाव हाबाय थाबा लोमगोन इसानि आरो फोथार नालाय इयो नै जों दायो फोथाराव फैबाय आरोना फोथाराव दै नायनो फैलायबाय हाबगोनबो ओंखारलांफिनसिगोनबो नै आबाद फोथाराव फैलायबाय दा हाब्रु लांसो जादों ना सारियाव जि आराम सोमखादो थावथा सावथा जाखादों माइआ दैयानो फोथारनिफ्राय बिथायासो गाहायसिनब्ला गाहायसिन इनिखायनो हाबैदों उल्था मोजां मोजां जाखादों माइआ इफोरो नांदो ना खाटा आटा गेदेर गेदेर फिथिख्रिया बिदि गोनांथार दहाय लांनाया नै ना सादो आरोना माइ गेजेरावहाय दायो नांगोन इयो ना मोनदों ना फिथिख्रि ना ओमफ्राय खायफा फिसारिंबो फैयोना दैनि ओंखारनायफोरा माइआ जि मोजां जाखादो साइसथ' जाबोदों सोरबा सोरबा सानायफोरा मोनजादों सावथा सावथानो माइआ नै साइस साइस जादों आरो दा हाबाय थाबा अखाया लोमबावगोन आरोना माने हरसे हानायावनो इखिनि लोमदो आरोना हराव हानायावनो इखिनि लोमदो ओमफ्राय दायो अखायाथ' गायाखै दाबो फिसा फिसा हादो जुदि आरो गोसा गोसा हाबावबा लोमजोबगोन आरोना थांनोसै लोगोफोरनि माइआ जा मोजां समायना जादों आरोना नायनो मोजां गोसोम सोमखोर जाबायमोन ओमफ्राय दैयासो लोमबाय ओमफ्राय जुदि जोंहानाथ' दहानिया लोमजोबदों खोमा माइआ दहायाव गोथौना ओमफ्राय थांला जोङो गोथौ लोमखागोन लोमनायालाय बिथिंहाय आरो गोथौखा नालाय ओमफ्राय थांसै न'आव दायो नायथ'ला नै माइआ जि मोजां जाखादों लोगोफोर Saleh mayo na mondo. Shooting sampai nam biyo. Di Maria le mantu di gap sampai dong. Mau kena mau pilih. Mau kerja? Gue mau besok. Ini kalau nggak. Này लोगोफोर न'आव फैबाय आं नायखांनानै बिदिब्ला लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होदो आरो सोरबाफोर आंनि चेनेलावहाय गोदान नायदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो आरोना बिदिब्ला बाय बाय लोगोफोर नेक्स्ट टाइम